चेनेलनि गेजेराव नोंथांमोननो बेखौनो मेसेज होबाय जे आं दिनै माइनाव फोथाराव बे माइजों जों सोरजिजानाय बे मानसि माहारिनि बेफोरखौ जों जिब जुनार बा एम्फौ एनलानिफ्राय एसे रैखा मोननो थाखाय बे खबरफोरखौ होनाय जादों आरो जोंनि जाखिनि ओंखारदों बेखौ जोङो मोजाङै मोनो बेखौनो जोङो आर'ज गाबनानै खाला लगायनाय जादों। थ' बेखायनो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायो जे उनफ्राव जाखिनि हायो आं बेबायदिनो नेम निथिफोरखौ फालिलांनोबो मेसेजखौ होलाङो।